साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। ख्रिस्टनि आंगो लोगो नोंथांमोननो लागै दिनै मोनसे सोमोनांथाव भिडिअ क्लिप लानानै फैदों, जेराव गोबां बाथ्राखौ मोनथिगोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोना गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। जि भिडिअखौ लानानै फैदों बे भिडिअ क्लिपआ जागोन जेराव सासे ख्रिस्टियान बेक्ति आरो बे ख्रिस्टियाना हिन्दुफोरनि कथाकबाजि जानायाव, जेराव हिन्दुफोरनि धोरोमनि बाथ्रा सावरायनाय, बेयाव थांनानै गावखौ सिनायथि हैदोंदि आं जे सासे ख्रिस्टियान, आरो लोगोसे गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। दा बेयावहाय आंनि खुगाजों बे बाथ्राफोरखौ बुङालाबानो नोंथांमोननो थोंजोङै मोजाङै खोनासंहोनो हास्थायग्रोदों। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोगोन, बिनि उनाव जोबनाय फारसे आं नोंथांमोननो बाथ्राखौ एसे बेखेवनानै हैगोन। दा नोंथांमोना गोसो होनानै नायदो। बेयाव बिथाङा गावनि मुंखौ मा बुंदों, गावखौ ख्रिस्टियाननि गेजेराव बबे डेनोमिनेसननि, बेफोरखौ बुंनानै लादों, सिनायथि लादों। बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोजाङै नायदो आरो बिथांनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ गोसोआव लागोन आरो सोलोंनांगौ बाथ्रा दङ। आं आवगायावनो बुंखादोंमोन, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जों गासै बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजाबसिम नायनो थाखाय दाबाव एबा बानो नाङा, मानोना बे भिडिअआ नोंथांमोननो गोबां बाथ्राफोरखौ फोरोंनानै गालांगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै। इयुन फारसे आङो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थागोन। गुरुजी राधे राधे। जी गुरुजी मेरा नाम जोएल एंथनी है। जोएल एंथनी जी। हमारा अकबर एंथोनी के थोनी यहाँ पे हो? जी। अच्छा गुरुजी सबसे पहले तो मैं आपको धन्यवाद देना चाहूँगा जी। कि आप इतनी वृद्ध यानी माताओं की सेवा कर रहे हैं। जी गुरुजी मेरा प्रश्न ये था हाँ कि मैं जब सुबह अपने भगवान जी को पूजा करता हूँ, मदर मैरी को, किनको? मदर मैरी को, जी तो मैं उनके सामने खड़े होके प्रेमानंद जी जो महाराज हैं, हाँ। उन्होंने एक मंत्र बोला था कि वो बोलो आप, जी ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मा ने प्रणता कलेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जी तो जब मैं प्रेयर कर रहा हूँ और मैं प्रेयर के बाद अगर वो मंत्र बोल रहा हूँ हाँ। और अपना ही साइन कर रहा हूँ, जी तो क्या मैं कुछ गलत कर रहा हूँ? ना आप सही हैं, क्या दिक्कत है? तो आप क्या है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, गुरुजी क्रिश्चियन? मैं क्रिश्चियन हूँ। क्रिश्चियन है आप? मेरी जो वाइफ है हाँ उसका नाम नैना ठाकुर है, अच्छा वो हिंदू है। हमारा जो विवाह हुआ वो प्रेम विवाह हुआ, अच्छा और हमने 8 ही दिन में शादी कर ली थी गुरुजी। हम जानते नहीं थे एक दूसरे को। जी आज तक उसके माँ बाप भी उससे बात नहीं करते हैं, हाँ सिर्फ मेरे कारण कि मैं क्रिश्चियन हूँ। अच्छा तो मैं आपके प्रवचन बहुत, यानी जब मैं 10th 8th में था तब से मैं आपके सुन रहा हूँ प्रवचन। अच्छा एक बार बस आपको थैंक यू बोलने की तो क्या इच्छा करते थी। हो आप? सर मैं एंथोनी जी होटल मैनेजर हूँ। अच्छा, जी। तो आपकी पत्नी का ख्याल रखते हो? जी जी। लड़ाई तो नहीं करते? नहीं नहीं, अभी क्या है कि हम लोग घर में राधे राधे का नाम जाप करते हैं। अच्छा, मैं तो हारमोनियम आप बजा। क्रिश्चियन हो के भी भगवान का नाम जपते हो, राधे राधे जपते हो, कथा सुनते हो, तो आपके अपने लोग बोलते नहीं है कि आप ये क्या कर रहे हो? गुरुजी वो क्या है, अभी मैं जस्ट अब भी पहुंचा हूँ वृंदावन। मैं टीका लगाता हूँ रोज, अच्छा तो मैं वो टीका लगा के कभी कभार चर्च भी जाता हूँ। हाँ तो वहाँ जो सिस्टर फादर है हाँ वो बोलते हैं मुझे कि तू क्यों ये टीका लगाता है। हाँ तो मेरे हिसाब से मेरा सोचना ये है कि अगर आपको कहीं शांति मिल सकती है, सही है जैसे हम डॉक्टर के पास जाते हैं, जी, अगर कोई शुक्ला है, अगर वहाँ से हमको नहीं मिल रहा है तो हम किसी और के पास जाते हैं। सही है सही है। तो मैं भी वैसे ही कृष्ण जी के चरणों में आया हूँ। वाह, देखिए क्रिश्चियन होने पर भी ये भगवान कृष्ण की शरण में है, इसलिए कहते हैं कि भगवान कृष्ण की, भगवान श्रीमन नारायण की शरण में ही जीव मात्र को शांति मिलेगी, चाहे वो कोई भी हो। आप सही हैं? मैं कुछ गलत तो नहीं कर रहा गुरुजी? नहीं, आपके सही हैं। तो आपके जो फादर होते हैं चर्चों में, जी। तो वो किसकी पूजा कराते हैं, किसकी आराधना कराते हैं? सर वो जीसस और मदर मैरी की आराधना कराते हैं। तो जीसस, मैंने सुना है कि जीसस को वहाँ पे सूली पे लटका दिया गया। सूली, वो ठीक है, उनको चढ़ाते क्या है, क्या पिलाते खिलाते हैं उनको? वाइन रहती है। वाइन, शराब। जी। तो जीसस को शराब क्यों पिलाते हैं? अब वही बात मुझे भी समझ में नहीं आती गुरुजी। अच्छा, मैं हमारे यहाँ तो शंकर जी को दूध पिलाते हैं, जल चढ़ाते हैं, आपके यहाँ शराब क्यों पिलाते हैं? ये मेरे को समझ में नहीं आया, इसलिए मैं आपसे पूछा, क्योंकि आप क्रिश्चियन हैं। नहीं गुरुजी, मुझे उन सब चीज़ों से कोई दिक्कत नहीं है। मेरा बस तो आपसे मिलने का बस यही उद्देश्य था कि जहाँ पे मन की शांति मिलती है हमें वहाँ जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए? नहीं, जाना तो चाहिए। मैं आपसे पूछ रहा हूँ कि ऐसा क्यों है, शराब क्यों पिलाते हैं, कारण क्या उसके पीछे का? गुरुजी वो ऐसा है कि जब जीसस जब सूली पे लटकने वाले थे जी, तो उन्होंने अपने 12 शिष्यों को बुलाया था। जी, एक दिन या 2 दिन पहले, मुझे मालूम नहीं, हाँ, एक दिन पहले बुलाया था और बोला था कि ये शराब मेरा लहू है और ये जो रोटी मैं दे रहा हूँ ये मेरा शरीर है, जी, तो इसे आप ग्रहण करो। तो उन 12 शिष्यों को ग्रहण करवाया था, तो तब से ये चला आ रहा है। तब से शराब चढ़ रही है। जी जबकि सनातन धर्म में तो हमारे यहाँ शराब पीने को पाप कहते हैं। जी हमारे सनातन संस्कृति में शराब को पाप की श्रेणी में रखा गया है। जी। चलो, भगवान आपको सुखी रखें, प्रसन्न रखें। गुरुजी। और जी जी बोलिए, आप बोलिए। जी जी। अच्छा, तो जीसस को भगवान का बेटा बताया गया है ना? जी, परमेश्वर का पुत्र। परमेश्वर का पुत्र। जी। तो जीसस के फिर परमेश्वर कौन है? इतना मुझे नहीं मालूम।
मैं बचपन से यदि रहा। जीसस स्वयं परमेश्वर के पुत्र हैं जी। तो आप चूंकि क्रिश्चियन हैं इसलिए मैं आपसे पूछ रहा हूँ जी। कि जीसस के पिता अर्थात उनके परमात्मा परमेश्वर कौन है? वो सिर्फ परमेश्वर ही बुलाते हैं हम लोग। परमेश्वर बुलाते जी हैं। हाँ। तो वो परमेश्वर की आकृति क्या, कौन है वो, क्या कैसा दिखता है वो परमेश्वर? मुझे नहीं मालूम गुरुजी, मेरे लिए तो परमेश्वर अब श्री कृष्ण है। अच्छा, मतलब परमेश्वर मतलब श्री कृष्ण। वाह, ये बहुत अच्छी बात कही आपने कि परमेश्वर मतलब श्री कृष्ण। सही है क्योंकि क्या है गुरुजी कि उनकी कुछ जैसे प्रेमानंद जी जो महाराज हैं जी। उनका उपदेश मैं नहीं सुनता था। मेरी जो वाइफ है उसी ने पहली बार मुझे सुनाई थी और उनका उपदेश इसलिए अच्छा लगता है क्योंकि वो कुछ बनावटी बातें नहीं कहते हैं। जी। जो उन्होंने महसूस किया अपने पूरे जीवन में, जिस चीज से वो गुजरे हैं जी। वो सिर्फ यही कहते हैं कि आप ये चीज मत करो, सही। तो इससे आपका सही हो जाएगा। सही है। और वो ये भी नहीं कहते कि आप बिल्कुल करो ही करो। सही है। किसी को यानी दबाव नहीं है। जी। जिसको करना है वो करो, जिसको नहीं करना वो करो। अब जैसे कई हिंदू ऐसे हैं जो उनकी बातें सुनकर भी नहीं करते, लेकिन मैं क्रिश्चियन होकर मैंने करा, वो सही। मेरी इच्छा थी। बिल्कुल बिल्कुल। तो मैं बस आपको धन्यवाद देना चाहता हूँ कि आप इतनी माताओं की सेवा कर रहे हैं गुरुजी, और खासकर मैं यहाँ भोजन करने आया था आपके यहाँ। तो अच्छा लगा। जी जी। देखिए गौरी गोपाल जी की रसोई में हिंदू आओ, मुस्लिम आओ, क्रिश्चियन आओ, सब लोगों का पेट भर रहा है। ये सेवा है मानव जाति की। पता नहीं किस रूप में भगवान भी आकर भोग लगाते हों। चलो, आपको कैसा लगा यहाँ की रसोई सेवा, कैसी लगी? मैं बहुत बार आ चुका हूँ गुरुजी अपनी वाइफ के साथ। तो यहाँ की सेवा व्यवस्था कैसी लगी आपको? अच्छी सेवा है गुरुजी। सबको भोजन भरपेट मिल रहा है? जी जी, भरपेट मिलता है, जितना चाहिए उतना तो मिलता कोई है। भेदभाव तो नहीं है यहाँ? नहीं नहीं गुरुजी, कोई भेदभाव नहीं। चलिए। मैं बस आपका थैंक यू करना चाहता हूँ गुरुजी। थैंक यू गुरुजी। क्यों थैंक यू करना है मेरा? आप सेवा कर रहे हैं व्रत माताओं की। अच्छा, धन्यवाद जी, धन्यवाद। खुश धन्यवाद। खुश। जय श्री राधे। राधे राधे। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना थारैनो थोंजोङैनो गावनि मेगनजों नुदों, खोमाजों खोनादों बे सेंग्राया बेयाव मा मा बाथ्रा बुंदों आरो जाया बेयाव कथा बाजाक खालामदों, बे कथा बाजाक खालामग्रा एबा हिन्दु धोरोमनि बाथ्राफोरखौ फोसावग्रा बिथांनि मुङा जाहैदों अनिरुद्ध आचार्य। बिथाङा सासे फेमास भारतनि हिन्दु धोरोमनि बाथ्रा बुंगिरि, धोरोमनि बाथ्रा बुंगिरि, फोसावगिरि। बिथाङा बेबायदि खामानिखौ मावो। दा बै बाथ्रा बुंबाय थानाय समायाव सासे ख्रिस्टियान बेक्ति, सासे ख्रिस्टियान जोहोलाव जायहा थांनानै बाथ्रा बुंहैदों आरो बिथाङा केथलिक बेकग्राउन्डनि होननानै बुंदों, केथलिक डिनोमिनेसननिफ्राय बिथाङा फैदों आरो बिथाङा केथलिक जानानै, ख्रिस्टियान जानानै बिथाङा ख्रिस्टियाननि गोबां बाथ्राफोरखौनो बिथाङा मोनथिया आरो बिथाङा बुंबाय जे गाव कृष्णखौसो फोथायो होननानै बेयाव बुंदों। थारैनो बे बेक्तिया ख्रिस्टियान मार ना ख्रिस्टियान नङा बेखौथ' बुंनो हानाय नङा, नाथाय बिथांनि जिथु सिकार जानाय, बिथाङाथ' गाव बुंदों आङो ख्रिस्टियाननि, केथलिक डिनोमिनेसननि बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बेसे सैथो, जिहेतु जुदि जोङो नायोब्ला बिथाङा ख्रिस्टियाननि जेबो बाथ्राखौनो मोनथिया, ख्रिस्टियाननि जेबो बाथ्राखौनो बुजिया, जेराव प्रभु भुज लर्ड साफार जेखौ सेक्रामेन्ट होननानैबो बुङो बेखौनो बियो मोनथिया। जेराव अनिरुद्ध आचार्यआ सोंदोंमोन जे ख्रिस्टियानफोरा मानो जौ लोङो होननानै, जौ होननानै सोदोब बाहायदों। दा बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोङाखै, जौ होननानै बुङाखै। दिनै बाइबेला बेखौ मा होननानै बुंदोंमोन? थै होननानैसो बुंदोंमोन। बियो आंनि थै आरो बे रटिया आंनि मोदोम होननानै बुंदों। नाथाय दिनै हिन्दु धोरोमनि फोथायारिफोरा गोबाङानो बेबायदि सानो जे ख्रिस्टियानफोरा जौ लोङो होननानै, आरो माखासेफोरा सानो जे ख्रिस्टियानफोरा थै लोङो होननानैबो बुङो। दिनै बेफोरबायदि सोंनायाव जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरा जुदि फोरमायनो रोङाब्ला, मोजां बुंनो रोङाब्ला, दिनै ख्रिस्टियान मुं लानायनि मा मुलाम्फा दङ, मा बेसेन दं? जेराव अनिरुद्ध आचार्यमोन बायदि गिदिर गिदिर बुंथिगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि खाबु मोनदोंमोन, बिथाङा गाहाम रादाब होनो थाखाय, फोरमायनो थाखाय, फोरोंनो थाखाय खाबु मोनदोंमोन, नाथाय बे खाबुखौ बियो हगारनानै लाबाय, गावसो कृष्णखौसो फोथायो होननानै बुंनानै लाबाय। बेसे दुखुनांथावना बाथ्रा बियो। दिनै बिथांमोन बायदि, बै सेंग्रा बायदि जोंनि गेजेराव, ख्रिस्टियानफोरनि गेजेराव हयथ' गोबां दं जायफोरा बाइबेलनि डक्ट्रिनखौ मोजां मोनथिजोबा, बाइबेलनि बाथ्राफोरखौ मोनथिजोबा, बाइबेलनि सिङाव मा मा लिरनाय दङ बेफोरखौ मोनथिजोबा, जायनि जाहोनाव सोरबा सोङोब्ला मोजाङै फिननाय होनो रोङा, मोजाङै बुजायनो रोङा। हयथ' बेबायदि गोबां ख्रिस्टियानफोर दं। दा दिनै बेबायदि सिटुवेशना गोबां ख्रिस्टियानफोरनि जिउआव फैनो हागौ। दा बेयावहाय बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेसोदि सोरबा अनिरुद्ध आचार्यखौ बदनाम खालामनो बा बाथ्रा बुंनो बा रायनो बे नङा, बै सेंग्राखौ रायनो थाखाय बा माबा मोनसे गाज्रि बुंनो थाखाय बे नङा। नाथाय बेबायदि सिटुवेशना गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरनि गेजेराव दङ, जेराव बाइबेलनि गोबां बाथ्राफोरखौनो मोनथिया, बाइबेलनि गोबां बाथ्राफोरखौनो रोङा।
जेब्ला हरखाबै सोंना होयो दद' मद' जायो आरो रोङा, आङो बुजिया, आं मोनथिया होननानै बुङो। थिग बेबायदिनो जेराव बेयाव सोंदोंमोन जे ख्रिस्टियानफोरा मानो जौ लोङो होननानै, बै समाव बिथाङा बुंनो हायाखै जे मानो जौ लोङो, आं मिथिया होननानैसो बिथाङा बुंबाय। दिनै बेबायदि अबस्थाया गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनियाव, ख्रिस्टियान बोराय बुरिफोरनियाव, ख्रिस्टियान न'खरफोराव, ख्रिस्टियान व्यक्तिनियाव बेफोरबायदि प्रब्लेम्सफोरा थागोन। अनजागा ख्रिस्ट'नि आंगोफोर, नंगौ बिथांनि बुंनाया गोबां दुखुनांथावना। सासे ख्रिस्टियान जानानै गुबुन धोरोमनि, गुबुनखौ खुलुमनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों, जेराव बाइबेलनि डक्ट्रिननि आउटआव दङ, बाइबेलनि बाथ्रानि बाहेराव दङ, बेयन अफ बाइबेलाव थांबाय। दा गोबां दुखुनांथावना, जायहा सैथो इसोरखौ मोननानैबो, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनानैबो मोनथियै बायदि बिथाङा बाथ्रा बुंबाय जे आं कृष्णखौसो फोथायो, आं कृष्णखौ मानियो होननानै बिथाङा खुगा सिदों। बिथांनि आत्माया मा जागोन बेखौ इसोरा मोनथिगौ। नाथाय जों जि सोलोंनांगौ बाथ्राफोर दङ बेखौ बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निस्सय माबा मोनसे सोलोंदों होननानै आङो फोथायदों आरो आङो मिजिंथिदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा सोलोंखो, मा रोंखो, मा बुजिखो नोंथांमोना आंनो कमेन्टआव मोनथिहोगोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बिदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो, इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हायो आरो बाइबेलजों सोमोन्दो थानाय गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थायो। आरो लोगोसे लाइक होनो दाबाव, हायोब्ला भिडिअखौ शेयार खालाम, जेन बयबो मोनथियो, बयबो रोङो। दे अब्ला बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, बाय बाय।